खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोना दासिमबो बड' स्टाडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा गिबियावनो मा खालाम इउट्युबाव थां बेनि उनाव मा खालाम बड' स्टाडि लिरनानै हो बेनि उनाव सार्च खालाम लोगोसे मा गोजौआव बेबायदि नुगोन बेबायदि मोनसे पेज फैगोन नैबेहाय मा खालाम नोंथांमोना साबस्क्राइब मा खालामनानै हो खनसे थुनानै हो लोगोसे बेनि उनाव मा फैखागोन मोनसे बेल आइकन फैगोन बेहाय नोंथांमोना मा खालामनानै थुनानै हो जाहाथे आं गोदान भिडिअ होनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोनो आं नोंथांमोना दिनै मा नैबे सिलेबासाव थानायनि माखासे भिडिअ लाबोदों सिगाङाव इभेन्ट नाम्बार हल नाम्बार आरो मा बेफोर नाम्बारफोरनि सोमोन्दै लाबोबाय बेनि उनाव मा बदमासनि दङ एडिशन साबट्रेक्शन माल्टिप्लिकेशन एन्ड मा डिविजन होननाय बे बदमासनि मोनसे भिडिअ दं ओंखायनो नोंथांमोना आंनि भिडिअ थांना नायबानो जाबाय बदमास होननाय मोनसे भिडिअ दं बेखौ नोंथांमोना नायबानो बुजिगोन बेनि उनाव फेक्टर माल्टिपल्स प्राइम फेक्टर दिहुननाय रोदा सानजाबगिरि बिजिरनाय बेखौ आं उनाव खोन्थागोन बेनि उनाव मा दिनै लाबोदों आं मा एलसीएम आरो एचसीएमनि भिडिअ स' बेयो मायावबो दङ एलपि आरो मा एमइ सेक्सनावबो नेक्स्ट भिडिअआ जागोन फ्रेक्सन बेनि सोमोन्दै गासैखौबो लाबोजोबगोन खेबसेनि भिडिअआवनो आरो मा कुइसनफोरबो लोगोसे माखासे लाबोफागोन बेनि उनाव फैगोन मानि रांखावरिनि सोमोन्दै Hey guys, welcome to बड' स्टाडि चेनेल दिनै आं नोंथांमोनजों एलसीएम आरो मा एचसीएमनि सोमोन्दै सावरायनो नागिरदों एलसीएमखौ जोंना मा होनना बुंनाय जायो बर'नि दुआसा आरो एचसीएमखौ जोंना मा होनना बुंनाय जायो देयासा होननानै बुंनाय जायो गिबियावनो जों मा एलसीएमनि सोमोन्दै सावरायनाय जागोन एलसीएम माने मा एलसीएमखौ बोरै दिहुनो बेनि सिगां जों माखौ मिथिनांगोन रोदा अनजिमा होनना मिथिनांगोन रोदा अनजिमाजोंसो जों मा खालामो एलसीएमखौ दिहुनो जोंना मा बयनिख्रुइबो दुइसिन रोदा अनजिमायानो जाबाय 2 बेनि उनाव 3 दं बेनि उनाव 5 दं बेनि उनाव 7 दं बेनि उनाव 11 दं बेफोर जाबाय जोंना मा रोदा अनजिमा स' बेनि उनाव जों माबोरै दिहुननांगौ बेहाय मोननै स्टेप दं मोनसे इजि आरो मोनसे जाबाय मोनसे सर्ट मेथड आरो मोनसे जाबाय मा लं मेथड स' जों गिबियाव लं मेथडखौ नायगोन जों माने एलसीएम दिहुननांगौ 2 आरो मा 8 नि एलसीएम दिहुननांगौ स' 2 नि 2 नि सानजाबगिरिफोरा 2 सानजाबसे आरो मा 8 नि सानजाबगिरिया 2 सानजाब 2 स' बेनि एलसीएमआ मा जागोन जों बेखौ दिहुनसै नै बिसोर मोननै आगोसार जाबाय बिसोर मोननै आगोसार जाबाय जों बेखौ मोनसेल' हमो बेहाय मा 1 जों 2 जों मा जागोन 2आनो जाबाय बेहाय मा दङ मोनसे हारसिंनो मा दङ 2 दं स' बेनि 2 आरो 8 नि एलसीएमआ मा जागोन 8 जागोन स' बयनिख्रुइबो सर्टकाट मेथडआ जाबाय मा 2 आरो मा 8 खौ ला बेनि उनाव माजों रान रोदा अनजिमा बयनिख्रुइबो दुइसिन रोदा अनजिमाया 2 जाबाय 2 सानजाबसे बेनि उनाव मा मोनो 4 फैगोन बेहाय 2 सानजाब 4 8 बेनि उनाव मा 2 जों थांबावगोन बेयो 2 सानजाबसे नैबे जाबाय मा 2 सानजाब 2 स' जोंना बेहाय मा एलसीएमआ मा जासिगोन नै बिसोर गासैखौबो मा खालामजोबनांगोन सानजाबनांगोन 2 सानजाब 1 सानजाब बेसेबां 2 एलसीएमआ जोंना मा जागोन 8 जागोन स' बेबायदि एलसीएमखौ दिहुननांगोन स' बयनिख्रुइबो हार्ड एसे गोराखौ नायदों 6 आरो मा 7 बेहाय मा मोनसे रोदा अनजिमा आरो मा मोनसे जथाय अनजिमा दं बेबायदि अनजिमा थायोब्ला नोंथांमोना मा एलसीएम दिहुनलायनो गोनांथि गैया 6 आरो मा 7 खौ सानजाबनानै होखा अब्ला मा मोनगोन एलसीएमखौ 42 स' बेफोरखौ गोसोआव लानांगोन आरो मा 2 आरो 3 बेयो मा मोननैबो रोदा अनजिमा जायोब्ला बिसोरनि एलसीएमखौ दिहुननो गोनांथि गैया 2 आरो 3 नि एलसीएमआ मायानो जागोन 6आनो जागोन बेफोरबायदिनो एलसीएमखौ दिहुननांगोन एलसीएमखौ मानो थाखाय आं फोरोंग्रोदों एलसीएम फोरोंग्रोनायनि जाहोनानो जाबाय फ्रेक्सन मा होनो बेखौ बर'आव बोखावखोन्दो होनना बुङोब्ला जों 3 बाहागोनि 2 बेखौ जों मा होनो 3 खौ जब आरो बेखौ मा होनो 2 बेनि उनाव मा 4 बाहागोनि माजों 3 जों दाजाबनांगौ बोरै दाजाबनांगौ स' बे सिलेबासाव दङ दाजाबनाय राननाय ओमफ्राय दशमिकनि बोखावखोन्दा मोनबेसे रोखोमनि बेफोर सिलेबासाव दं बेफोरखौ मोनथिजोबनांगोन स' बिसोर मोननैखौ दाजाबनो थाखाय जों मा एलसीएम लानांगोन बेनि थाखायनो आं मा खालामग्रोदों एलसीएमखौ खालामग्रोदों बेनि उनाव नेक्स्टआव नायगोन जों मा एचसीएफ बोरै एचसीएफखौ दिहुननांगौ दानिया जों नायदोनि एचसीएफ बोरै जों एचसीएफखौ दिहुनगोन हमना लाबाय मा एचसीएफ दिहुननांगौ जों माने 2 आरो माने 8 नि एचसीएफ दिहुननांगौ बिसोरनि एचसीएफआ बेसेबां जागोन स' बेनि सानजाबगिरिखौ जों मा होनना मिथिगौ 2 सानजाबसे बेसेबां 2 आरो मा 8 निखौ जों मा होनना मिथिगौ 8 निखौ जों मा होनना मिथिगौ 2आ मोनबेसे सानजाबना थायो 3 स' बेहाय जों माखौ नायनांगोन आगोसार होनबा मा एखे कमना माया 2आ बिसोर मोननैनि आगोसारा माया जागोन 2आ स' राननाय मेथडआव नायनोसै जोङो 2 आरो माने 8 नि 2 सानजाबसे आरो 2 सानजाब 4 बेनि उनाव मा
नैबेहाय नैजों माया सेया रानजाला सेयानो फैबाय बेहाय बेसेबां जागोन 2 फैबाय बेनि उनाव मा मोनसे रोदा अनजिमाजों रानबा मा बेहाय से फैबाय दानिया जोंना मा नैजों बबे मोननैबो अनजिमाया खेबसेनो रानजानांगोन नैजों अब्ला जोंना मा नैजों खनसेल' रानजादों नैबेयो 2 सानजाबसे 2 2 सानजाब 2 2 सानजाब 4 बेसेबां 8 अब्ला जोंना मा जागोन ओइसेबा एबा मा देयासे जागोन जोंना मा 2 स' बेबायदि दिहुननांगोन जों फार्स्ट कुइसन नायगोन दुआसा दिहुननांगौ दुआसा एबा दुआसा होनना बुंनाय जायो बर'नि अब्ला जों मा सर्ट मेथडआव दिहुनगोन 2 6 आरो मा 8 बेखौ माजों राननांगोन बयनिख्रुइबो दुइसिन रोदा अनजिमा बयनिख्रुइबो दुइसिन रोदा अनजिमाया 2 जाबाय 2 सानजाबसे 2 2 सानजाब 3 6 2 सानजाब 4 8 बेनि उनाव मा 2 जों रानजाबावगोन नामा बेहाय थानाय अनजिमाया 2 जों रानजाबावगोन नामा बेखौ नायनांगोन 2 जों रानजाबावगोन सेया से थाबाय 3आथ' रानजाया बेनिखायनो 3आ फैगोन बेहाय मा 2 सानजाब 2 बेसेबां 4 आरो 2 जों रानजाबावगोन मोनसे बे 2 सानजाबसे बेनि उनाव मा 3आ रानजाया बेनि उनाव मा सेया अब्ला जोंना मा 3 जों राननांगोन बेखौ गाहायनि अनजिमाखौ मा से खालामजोबनांगोन स' बेहाय से फैबाय बे मा फैगोन से फैगोन अब्ला जोंना दुआसाया मा जासिगोन 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब बेसेबां 3 अब्ला जों मा मोनगोन बेनि दुआसानि मानखौ 2 सानजाब 4 4 सानजाब 8 8 सानजाब 3 बेसेबां 24 अब्ला दिहुननो गोनां एलसिएम 2 6 8 10 बेफोरनि एलसिएमआ बेसेबां जागोन 24 नेक्स्ट नाय गासिबो मा नम्बर बेयो प्राइम नाम्बार होनना बुंनाय जायो जायखौ जों मा रोदा अनजिमा बेनि एलसिएमखौ बोरै दिहुनगोन जों 3 दं 5 दं आरो मा 7 दं अब्ला 3 सानजाबसे 3 सानजाब 5 5 थाबाय रानजाया बियो बेनि उनाव मा 5 जों रानजागोन 5आ बेनि उनाव मा दं सरि बेहाय से फैबाय बेनि उनाव मा दं 7 दं मोनसे अनजिमा बेयो 7 जोंनो रानजागोन 7आबो मोनसे रोदा अनजिमा बेहा मा फैगोन से अब्ला जोंना मा एलसिएमआ जागोन 3 सानजाब 5 सानजाब बेसेबां 7 अब्ला जों बेसेबां मिन्थिगौ 3 सानजाब 5 15 15 सानजाब 7 बेसेबां 5 सानजाब लाथिख' बेसेबां 5 सानजाब 7 35आव बेसेबां फैबाय 5 फैबाय एन्सारा जागोन बेसेबां 105 स' आं मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जेब्ला रोदा अनजिमा जायो अब्ला बिसोरनि एलसिएम दिहुननो गोनांथि गैया अब्लाना मा खालामखाना होनांगौ बिसोरखौ मोनथामखौबो मा खालामनांगौ सानजाबनो नांगौ दानिया नायगोन जों ओइचसिएफखौ बोरै दिहुननांगौ नोंथांमोना मिथिखाबाय स' बेनि मोनसे एग्जाम्पल लागोन बेनि उनाव मा हार्ड कुइसन मोनसे बानायगोन जों स' आं नोंथांमोननो मोनसे हमवर्क हरनो बेखौ नोंथांमोना बानायबानो जाबाय कुइसन रोमान 3 मानि एलसिएम दिहुननांगौ 3 6 आरो मा 12 नि मा खालामनांगौ नोंथांमोना एलसिएम दिहुननांगौ बेसेबां जायो बेनि एलसिएमखौ दिहुननानै मा खालाम कमेन्ट खालाम नेक्स्टआव नाय 8 16 आरो मा 64 नि मा दिहुननांगौ देयासा दिहुननांगोन अब्ला जों बोरै दिहुनगोन दानिया नाय बेसेबां 8 स' बोरै दिहुनगोन जों बेखौ दानिया नायदोनि दानिया 2 सानजाब 4 बेसेबां बयनिख्रुइबो दुइसिन रोदा अनजिमाखौ लानांगोन 2 सानजाब 4 8 2 सानजाब 8 16 2 सानजाब बेसेबां 32 अब्ला बेसेबां मोनो 64 खौ मोनगोन आरो नैयानो जों नैजोंनो रानजाबावो गासैबो अनजिमाया स' नेक्स्ट प्राइम नाम्बारा 2आनो फैफिनगोन 2 सानजाब 2 2 सानजाब 4 2 सानजाब 16 आरो नैजों रानजाबावगोन गासैबो 2 सानजाब 1 2 सानजाब 2 2 सानजाब 8 आरो माजों रानजाबावगोन दानिया नाय नैबेहाय मा गासैबो नैजों रानजानाय नंला जोंना नैबेहाय मा मोनसे से दं बेहाय 2 दं नैबेहाय मा दं 8 दं स' बेहाय गासैबो अनजिमायानो मा नैजों रानजाजोबदोंमोन स' जोंना मा जागोन बेहाय दिहुननो गोनां देयासे मा जाखागोन 2 सानजाब बेसेबां 2 अब्ला जों मा मोनगोन 8 मोनगोन दिहुननो गोनां देयासानि मानखौ बेसेबां मोनखो 8 मोनबाय गासैबो अनजिमायानो मा जानांगोन नैजों रानजाबा नैजोंनो रानजाजोबनांगोन नैबेयाबो नैबेबो गोजौनि अनजिमाया नैजों रानजाजोबदों आरो नैबेयो माजों नैजों रानजाजोबदों नैबेबो 2 4 आरो 16 नैबेबो नैजों रानजायो नाथाय नैबेया मा दं 1 2 8 बे माजों रानजानाय नङा नैजों रानजानाय नङा स' अब्ला जों मा मोनखो आगोसारखौ 2 2 2 बेसेबां मोनखो 8 मोनबाय दानिया जों एसे हार्ड कुइसन नायनोसै हमवर्क मोनसे खालाम बेनिबो 6 12 आरो मा 24 नि ओइचसिएफखौ दिहुन नोंथांमोना स' इजि मेथडखौ बाहायनो हागोन नोंथांमोना आं दहाय खोन्थाखानायखौ दानिया नायगोन जों मा टेट एग्जामाव 2012 फैनाय आरो मा बेबायदिनो एखे रोखोमैनि कुइसनखौ नायगोन जोङो मोननैल' कुइसन नायनोसै बेनि उनाव आङो मा बदमासखौ फोरोंगोन नेक्स्ट डे स' दानिया जों नायनोसै सिलेबासा बारा गोबांना बे एलपि आरो आं मा बेसिकलि एलपि सेक्सनखौ फोरोंगासिनो दं मानोना बयबो एलपि सेक्सनाव मा मेथ्स फैथारगोन दानिया
नायदिन जों मा 2012 आव माबायदि मा HCF आरो मा LCM नि कुइसन फैदोंमोन बेखौ नायदिन नैबे कुइसना जाबाय 2012 नि कुइसन मा होनदों कुइसना मोननै अनजिमानि देयासा आरो दुवासाया फारियै 3 आरो 210 जेब्ला मोनसे अनजिमाया जायो नैजिसे गुबुन मोनसेया जागोन नैबे अपसन होनाय दं बेफोरखौ दिहुननांगौ स' जोंना मा मोनसे फर्मुला दङ LCM into HCF इकुवेल टु मा A into B A आरो मा B आ जोंना गुबुन मोननै अनजिमा अब्ला जोंना मा गुबुन मोनसे अनजिमाया होनाय दंखायो बेसेबां 21 अब्ला B नि माना बेसेबां जागोन बेखौ दिहुननांगौ अब्ला जोंना मा LCM नि माना होनाय दं जोंना बेसेबां LCM आरो HCF नि माना होनाय दङ जोंना 3 आरो बेसेबां 200 बेसेबां 10 इकुवेल टु A नि माना बेसेबां 21 into B अब्ला मा मोनगोन जोङो 3 सानजाब बेसेबां 210 खौ माया रानसिगोन 21 समान B अब्ला मा जागोन 21 सानजाब 10 बेसेबां मोनगोन जोङो 210 अब्ला मा थाखो 3 सानजाब 10 समान B नि मानखौ जों बेसेबां मोनखो 30 बिसोर मोननैखौ सानजाबा जों बेसेबां मोनसिगोन 30 स' बेनि कारेक्ट एन्सारा मायामोन C आमोन स' बेबायदि कुइसना इम्परटेन्टथार आरो मोनसे नायगोन मा जोङो LCM एबा मा HCF दिहुननानै बेहाय आं मा मोनसे फर्मुलाबो होबावखागोन कुइसना जोंना बेहाय होनदों 5 बाहागोनि 2 10 बाहागोनि 3 आरो बेसेबां 15 बाहागो 4 नि दुवासा दिहुननांगौ स' बि मा महराव दङ बोखाव खोन्दोआव दङ अब्ला जोंना मा मोनसे फर्मुला दङ जुदि बोखाव खोन्दोनि LCM एबा HCF दिहुननांगौ अब्ला मा LCM दिहुननांगौ जों LCM दिहुननांगौ बोखाव खोन्दोनि अब्ला मा थागोन गोजौआव जोंना मा LCM नि माया थागोन जब जों बर'आव मा होनो सरि जब नङा LCM नि माया थागोन फान आरो गाहायाव मा थागोन HCF नि माया थागोन जबा थागोन स' जों बेखौ मा होनना बुंगोन नैबेखौ HCF नि जब आरो नैबेखौ जों मा होनना बुंगोन LCM नि फान होननानै बुंनाय जागोन अब्ला जों माबोरै दिहुनगोन बेखौ LCM नि फाना जाबाय जोंना बेसेबां 2 दं 3 दं आरो बेसेबां 4 दं आरो मा जोंना जबा दङ 5 दं 10 दं आरो बेसेबां 15 दं बेनि मानखौ जों दानिया मा खालामनांगोन LCM आरो गोजौनिखौ LCM लानांगोन गाहायनिखौ मा लानांगोन HCF लानांगोन स' दानिया जों मा 2 3 आरो मा 4 नि LCM दिहुनगोन 2 खौ लाग्रोनांगोन जों 2 सानजाबसे आरो बेयो 3 आरो बेयो बेसेबां 2 मानो 3 होखो बेयो मानोना 2 जों रानजाया बेयो आरो 2 जों खनसे रानजाबावगोन बेयो आरो बेयो मा थाबाय 3 थाबाय बेयो आरो मा 1 थाबाय एबसुलुटलि मा एक्जेक्टलि 3 आ जोंना मा रोदा अनजिमा बेनिखायनो जों मा बेखौ रानाबाबो जासिगोन अब्ला जों LCM खौ मोनगोन 2 सानजाब बेसेबां 3 अब्ला जों बेसेबां मोनखो 12 मोनगोन जों 12 मोनगोन अब्ला गोजौआव बेसेबां जाखो 12 फाननि माना आरो जबनि माना 5 10 आरो मा दं 15 दं स' बेनि मा दिहुनसै जों HCF खौ बोरै दिहुनगोन 5 सानजाबसे 5 सानजाबनै आरो बे बेसेबां 3 दानिया मा नैबे 5 जों रानजाखाला जोंना आरो मा 2 जोंबो रानजाया 3 जोंबो रानजाया स' बेनिखायनो जों मा बेयो नि देयासाया मा जागोन आगोसार कमन फेक्टरा मा जागोन 5 जागोन अब्ला जों बेसेबां मोनखो 5 बाहागोनि बेसेबां 12 एन्सारा मा जागोन 5 बाहागोनि बेसेबां 12 अब्ला जों बेखौ मा होननानै लिरनो हायो जुदि जों मा नंराय बोखाव खोन्दोआव लाङो अब्ला जों मा लिरगोन बेखौ 2 आ जाबाय जोंना आबुं अनजिमा 5 बाहागोनि बेसेबां 2 5 सानजाबनि 10 जों 2 जों दाजाबा बेसेबां 5 बाहागोनि 12 अब्ला जोंना एन्सारखौ मोनबाय जों बेसेबां 5 बाहागोनि 12 जुदि देयासा दिहुननांगौ देयासाना उल्था जुदि जों मा HCF दिहुननांगौ HCF बोखाव खोन्दोनि अब्ला गोजौआव मा थागोन HCF नि माया थागोन जबा थागोन आरो गाहायाव माया थागोन LCM नि माया फाना थागोन नैबेखिनिखौ जों मा जुदि बेयो देयासा होनाय थायोमोन अब्लाना नैबेखौ जों मा होनगोन LCM नि फान होनगोन आरो नैबेखौ जब होनगोन सरि बे मा जब बे मा फान रंजादों नैबेखौ जों मा होनगोन LCM नि जब आरो नैबेखौ जों मा होनगोन HCF नि फान होननानै बुंनाय जागोन बेबायदिनो दिहुननांगोन स' दिनैनि भिडिअ बेखिनियावनोसै आइ हप नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय लोगोसे नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ शेयार साबस्क्राइब आरो मा लाइकबो हो लोगोसे मा कमेन्टबो खालाम आरो माबायदि टाइपनि भिडिअ नांबावगौ स' आं बे भिडिअखौ हेल्प खालामगोन होननानै आसा खालामबाय स' दिनैनि भिडिअ बेखिनियावनोसै आरो मोनसे खोथा आं दिनैनो मोनसे भिडिअ लाबोबावगोन बे जाबाय मा बोखाव खोन्दोनि सोमोन्दै अके